चेनेलनि नामा जाबाय फुंबिलि अफिसियेल नोंथांमोना आंनि नैबे फुंबिलि अफिसियेल बे इउटिउब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय बेनो आंनि फार्स्ट भिडिअमोन माने बेखायनो एसे भिडिअ खालामनो एसे माने प्रब्लेम फैदोंमोन थेवबो जोंहा बिथांमोननि करिय'ग्राफारनि नाजानायजों जोंबो हार्डलि नाजानानै भिडिअखौ जों दा मोजाङै फोजोबनो हाबाय मोजां मोनदों गोसोखौ जे जोंहा करिय'ग्राफार बिथांमोना जोंखौ मोजाङै कनसेप्टफोरखौ जोंखौ एक्टिंफोरखौ मोजां सिखायना होदों बेनि थाखायनो जोंबो गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोङो मोजां खालामनो हादों दिन्थिफुंनो हादों आरो फैबाय थानाय जोंहा इयुनावबो जोङो बेबायदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन नोंथांमोना बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर दिनै सेकेन्ड शुट दिनै फार्स्ट खालिथ' कमप्लिट जायासै नालाय ओमफ्राय दिनै लास्ट डे दिनै कमप्लिट जासिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन नेनानै थाथ'दो ओमफ्राय बिनि गेजेरजोंथ' जेबो मोन्दांथि दिनै शेयार खालामथ'ला मानो होनबा समबो मोनथ'ला जायखिजाया जि खामानि मावदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नै जा बिदि एक्टरा जा बिदियानो जाथ'दो आरोना गासैबो बिदानिनो आरोना प्लेनिंफोरा आंनि जेबो गैयाखाय दलद फैनाय दलद थांनायल' आरो आंना एक्टिंल' होनाय बेल' दलद जानाय इल' जाबाय सिनायदोंना दिनै अबेयाव जायगाखौ आब'नि लास्ट शुट जागोन आरोना दिनै फाइनाल जागोन मेकआप मेनायनो आरोना ओमफ्राय दिनैनिखौ लुकखौ माबायदि नुदों फोरमायहर आंथ' बिराद मोजां नुदों दिनैनिखौ खानाय बिलाइदो खानाय एक्टर मानसिनालाय सिदेलायनाय माबायदि डिजाइन खालामदो एसे फोरमायना होदो आब' क्रिम पार बानायनानै ओरैनो सायाव सिम्पोलहाय खाथुमदों आरोना कारलि खालामदों एसे कारलि नङा इयो क्रिम पार होनो मेकआपनि मिथिया कारलिया ओइ मैया दाख्लि बानायनाया कारलि क्रिम पार होनो बिराद मोजां नुदों आरोना आंनि नायनायाव फसायखादों आरोना आं मा हाग्रा मिथिया जायखिजाया सरस्वती देवीखौ बावग्रा हाग्रा नै बियो ओमफ्राय जा मोजां नुदों आरो नोंथांमोना माबायदि कमेन्टआव फोरमायहरदो नुदोंना तामाम हिट खामानि Five, six, seven, eight. Hard. जायखिजाया नैबेयो जोंहा नानि जोंखौ जोबोद सापर्ट खालामबाय नानिया फोरमायदो माबायदि मोनदो हेल्प खालामबाय इबा आगैया जोंखौ जेनेबा मेकआपनि माबा माबि लायनाय माबा माबि रोगाना होनाय बेफोरबायदियाव आरोना खस्थ' मोनबाय बेनिखायनो आगैखौबो थेंक इउ स' माच जोंनो हेल्प होनायनि ओमफ्राय सेकेन्डआ जाबाय नैबे जोंहानि आदा एक्टर जोंहा बिदानिनो गासैबो प्लेनिंफोरा आरोना माबायदि जागोन मिथिया फार्स्ट टाइम आदानाबो फार्स्ट टाइम आंनाबो फार्स्ट टाइम दे लोगोफोर ओमफ्राय जायखिजाया नायलां बेखौ नोंथांमोना जाज खालामबानो जाबाय मानो होनबा नोंथांमोनासो मोन्थाय दङ जाज खालामनायनि आंहाथ' मिथिया मानो होनबा आंनो नालाय नङा होमबा बिदिनो जोंहा बिदाया ससमा गानलायदों आरो दा भिडिअ'आवबो माने मेगना आसोला गोजा जाबाय दं आरोना ओंखायनो लाजिदों फंबाय बयनिसिमबो दिनै जोंनिया भिडिअ शुटआ दिनै लास्टमोन दा जोङो भिडिअखौ मोजाङै खालामनो हाबाय लोगोसे जोंनि बिथां फंबाय जोंनि फंबाय करिय'ग्राफार बिश्वजित बसुमतारी रायजोफोर लोगोफोर आब'नि फेमिलि ओमफ्राय आब'आ मेकआप नै बिदिनो जोंना बिनानाव आलायस्रिया मेकआप दा माने मिउजिकसो नालाय एलबाम रखम ओरैनो गुसुं मिउजिक ओमफ्राय मोजाङै थांबाय सानसेयाव खालामनो हायासै इनो दुखुनांथाव बाथ्रा आरोना माने
गोदानबो नालाय एक्टरबो एक्ट्रेसबो एबारसो फार्स्ट टाइम बानायदो बेनिखायनो जों साननै नांबाय ओमफ्राय दिनैहाय फाइनाल जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजाङैनो थांबाय ओमफ्राय बिसोरखौ लोगो मोननानै एमटिखौबो लोगो मोननानै बिराद गोसोआ मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय एमटिआसो माबायदि मोनखो मिन्थिला आं दा सोंसिगोन आरोना इनाव अके दे चेनेलनि नामा जाबाय फुंबिलि अफिसियेल नोंथांमोना आंनि नैबे फुंबिलि अफिसियेल बे इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय बेनो आंनि फार्स्ट भिडिअमोन माने बेखायनो एसे भिडिअ खालामनो एसे माने प्रब्लेम फैदोंमोन थेवबो जोंहा बिथांमोननि करिय'ग्राफारनि नाजानायजों जोंबो हार्डलि नाजानानै भिडिअखौ जों दा मोजाङै फोजोबनो हाबाय मोजां मोनदों गोसोखौ जाहाथे जोंहा करिय'ग्राफार बिथांमोना जोंखौ मोजाङै कनसेप्टफोरखौ जोंखौ एक्टिंफोरखौ मोजां सिखायना होदों बेनि थाखायनो जोंबो गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोङो मोजां खालामनो हादों दिन्थिफुंनो हादों आरो फैबाय थानाय जोंहा इयुनावबो जोङो बेबायदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन नोंथांमोना बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय आंथ' गोबां उन्दै समनिफ्रायनो माने कालसारखौ मोजां मोनखायोमोन दा आं गोबाव समनिफ्रायनो कालसाराव नांथाना दंमोन आङो बिदिनो गोबाव समनि गेजेरावबो आङो दोनथ'दोंमोन बिनि थाखायनो माने आङो कालसारखौ मा होनो बेखौ एसे निजिनिखौ एक्टिंखौ लांफानो थाखाय आं बावगारनानै दंमोन मानसियाबो एसे मटा जाबाय नालाय गोदोथ' आङो डेन्सबो खालामोमोन बिदिनो आं गुबुनखौबो फोरोङोमोन आंनियाथ' मेनलि भकेलसोमोन नालाय आं स्ल' खनोमोन आं बिदिनो बिसोराव पास खालामनानै थाबाय आंना गाराङा एसे बरायखायो आङो माने भकेलखौ दोनथ'नानै आं डेन्सआव फैदोंमोन कालसार लाइनखौ बिथांमोन सिंगारमोन दङ जेरै जोंनाव गोबां गेदेर आर्टिस्टफोर मेथाइ खनग्रा मोसाग्रा दं बिसोरखौ जों थांनानै फांसनफ्राव थांनो जों भिडिअ लाहैयो बिथांनि प्रग्रामफोरखौ जों थांनानै भिडिअ लाहैयो जों मोनायाव थांनानै माने प्रग्राम खालामनानै जों बिथांखौ इउटुब चेनेलाव होयो नोंथांमोना थांबा नुगोन आंनि मोनसे चेनेल दंमोन बड'लेण्ड बय होननाय इउटुब चेनेल दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आंनि बे इउटुब चेनेला मानिबा जाहोनाव सासपेन्ड जाना होबाय आंबो मिथिस्लाबासै जेब्ला आंनाव नटिफिकेसन फैयो बे इउटुब चेनेला सासपेन्ड जाबाय होननानै बड'लेण्ड बय होननाय नोंथांमोना थांबा नुगोन दाबो नुगोन बड'लेण्ड दा गोसोआव दुखु मोननानै दङ माने आंनि साबसक्राइबारा 6K जानो थांबायमोन बेनिखायनो गोसोआव एसे दुखु मोनना दङ ओमफ्राय बानायगोन थाबाय बिदिनो प्रग्रामबो थांथाराखैमोन दा आङो बिदिनो गोदान सम लायासिनो आङो कभार सं भिडिअखौ बानायग्रोदों बेनि उनाव आङो निउज सं बानायगोन दा नोंथांमोननि सापर्टखौ आं नेगोन नोंथांमोना सापर्ट होलांबाय था लाइक खालाम आंखौ अनसाय बा जोंखौ अनसाय बिथां जोंनि एमपि नार्जारि इउटुबार बिथांखौबो नोंथाङा सापर्ट खालाम आंखौबो सापर्ट खालाम आंनि इउटुबा जाहाथे थांनानै थायो नोंथांमोननि नाजानायावसो जोंनि इउटुबा थांना थागोन थेंक इउ जों लोगोसे इम्पर्टेन्ट खोथा लोगोफोर दुखुनांथाव आरोना बेनोखि आदाना मोननै चेनेल दंमोन मोनसे जाहैबाय बड'लेण्ड बय ओमफ्राय बेवहाय आदाया माने कालचारनि जायखिजाया जेनेबा सिंगारफोरनि मेथाइ खननाय सोरबा मोजां मोसानाय बेफोरखौ माने आदाया इयाव शेयार खालामोमोन ओमफ्राय मानो होनोब्ला बे आदामोना शेयार खालामनाय माने बिसोरो जौगाहोनाय नङा होमबा आदामोना बिसोरखौ जौगाहोनाय बेबायदि खामानि मावोमोन ओमफ्राय दा बे चेनेला आदाना डिलेट जालांबाय ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना ओमफ्राय आरो दा आङो मोनसेल' खावलायगोन जे नोंथांमोना बे चेनेलाव जुदि दङमोन अन्नानै बे चेनेलनिफ्राय नैबे गोदान चेनेल दा जोंनि फैबाय थानाय मिउजिक भिडिअआवबो होनाय जागोन बेयावनो बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आरो उनावबो बेबायदिनो मोजां भिडिअ नायलांनो हागोन फैबाय थानायावबो बेबायदिनो मोजां मिउजिक भिडिअ दा कभार भिडिअ नुदों नोंथांमोना उनावहाय माने रियेल अफिसियेल मिउजिक भिडिअ नुगोन आरोना नोंथांमोना बेखौ प्लेनिं खालामबाय दङ आदाया आरो मोजां आर्टिस्ट लाबोगोन होननानैबो जोंनि सिगाङाव शेयार खालामदों निसय नोंथांमोना निसय नुनो मोनगोन होनबाना लोगोफोर दोनथ'बाय बाय बाय